हेलो लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर YBY नि इउजार्स गासैनिसिमबो कम्पानिया मोनसे नटिस हरदों। बेयाव टाइम बाय टाइम बेयाव आपडेट फैबाय थायो आरो मा नटिस हरदों आं नोंथांमोननो खिन्थानि गुड निउस आरो नोंथांमोनखौ बेखौबो फोरमायदों जों गासिखौबो जे जाय बिथांमोना YBY आव रिसेन्टलि जइन जानानै गोदान जइन जानानै ट्रेड खालामनो रोङाखै बिथांमोना मिस खालामनाङा। सिगनेलखौ मोनखानानैबो नोंथाङा सिगनेलखौ मिस खालामनाङा नङाबा नोंथाङा दुइ गुना खहा जागोन। स' जोङो सिगनेलखौ मोननाय लोगो लोगो जोङो 8:30 मोनानि 8:30निफ्राय 9:30नि गेजेराव जोङो ट्रेड खालामनांगौ थुनांगौ बेखौ फोरमायदों। आरो जाय बिथांमोना रेजिस्टारल' खालामनानै दोनदों आरो रिसार्च खालामाखै बिथांमोना जोबोद खहा जानानै दङ। मानो होनोब्ला रिसार्च खालामाखैब्लाबो टाइमा बारलांगासिनो आरो बे टाइमाव रिसार्च खालामनायमोनब्ला नोंथाङा दासिमहालागै प्रफिटखौ जागौमोन। गोबाङानो माने रेजिस्टार खालामनानै दोनदों बेनिफ्राय रिसार्च खालामाखै बेखौ फोरमायहरदों। स' लोगोफोर नोंथाङा जुदि रेजिस्टार खालामनानै दोनदोंबा नोंथाङा रिसार्च खालामाखैबा थाबैनो खालामनानै लानाया मोजां। आरो गोबाङानो बुंदों जे रिसार्च जायाखै फनपेजों जायाखै होननानै ट्राइ खालामबाय था। मानो होनोब्ला गोबां माने सार्भारा डाउन जायो सम लानानै गोबां इउजार्सफोर माने जइन जायो बायदि बायदि माने वेबसाइटआ एखनबा डाउन जायो ट्राइ खालामबाय था। आरो पेटिएमजों खालामोबा लोगो लोगोनो जायो। स' बेखौ जेबो टेनसन लानाङा होनना बुंदों जागोन। बिनिफ्राय मोनायाव बांसिन प्रब्लेम जायो। बेलासिनि 5टानि सिगां रिसार्च खालामना लानाया मोजां। मानो होनब्ला 8:30आव सिगनेलबो होखायो आरो बेयाव नोंथाङा ट्रेडबो खालामनो हाखायो। आरो 5:30निफ्राय 6:00-7:00आव खालामोब्ला बारा एक्सेप्ट खालामनो नागिरा फैसाया रिटार्न फैफिनो थाङा बेफोरबायदि जायो। खिन्थु ट्राइ खालामबाय थाबा खुलिना होयो बेफोरबायदि आरो। बिनिफ्राय नटिसआनो जाहैबाय मा नटिस फैदों नोंथांमोननो आङो खिन्थानोसै। नटिसआ बेनो जे माने फोलादों YBY खौ फोलादों। माब्रै फोलादों होनबा YBY लिंलां कम्पानि फ्राउड आरो YBY फैसा जानानै खारबाय थैबाय फैसाया उइथड्र जाला हेन टेन माबा माबि फोसावलाबायदों मानसिफ्रा। स' बेखौ कम्पानिया फोरमायदों। आं बेखौ डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन नोंथांमोना फरायना लानो हागोन। बेयाव कम्पानिया बुंदों बेखौ एक्सन लादों गोख्रों एक्सन लादों प्रुफ बिदों बिथांनाव जाय मानसिया बेफोरबायदि बुंदों YBY लिंलांसो मोजां नङा खारबाय थैबाय बेयाव फैसा गारनाङा बेयो जुवा माबा माबि हेन टेन बिदि माने फोलानानै स्टेटास होलाबायदों बायदि बायदि फोसावलाबायदों बिथांनिफ्राय प्रुफ बिदों। आरो जाय बिथांखौ हमना होनो हायो खिन्थाना बिनि एड्रेस पाता होनो हायो बे रिपर्टारनोबो पुरस्कार होनायखौ बिथांमोना खावलायहरदों। स' लोगोफोर नोंथाङा जुदि नाला गुवा मिथियाबा नोंथाङा बेफोरखौबो बुंनानै लालाबायनो नाङा। मालाय जाय ट्रेड खालामदों लाख थाखा गारनानै ट्रेड खालामगासिनो जुदि नोंथांनि बेफोरबायदि नंखाय खोथायाव बियो जुदि खोनानानै हार्ट एटेकफोर जानानै थैनोबो हागौ। बेनिखायनो लोगोफोर साना हौवा मिन्थिया हसिया जानला मानला जिखुनु एपखौनो नोंथांमोना जेबो नोंथाङा रिपर्ट होनो हायाबा जेबो प्रुफ होनो हायाबा जानला मानला बुंनोबो नाङा। मानो होनब्ला लाख जन मानसिया बेयाव थाखा गारनानै ट्रेड खालामगासिनो। स' लोगोफोर नोंथाङा जुदि रिसार्च खालामनानै ट्रेड खालामगासिनो थादोंबा खालामबाय था टेनसन लानाङा मोनबायानो थागोन। आरो नोंथाङा जुदि रिसार्च खालामाखै दम गैया अब्ला बेफोरबायदि खोथाखौबो बुंनो नाङा। बेयाव कम्पानिया जोबोद रोखा लिरना हरदों। आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन। स' लोगोफोर आंनिफ्राय बे भिडिअनि बानायनायनि जाहोना बेनो जे नोंथांमोना YBY आव खामानिखौ मावबाय था टिम बानाय आरो A लेभेलनिफ्राय DE लेभेलसिम नोंथाङा ब्रकार जानो सेस्था खालाम। आरो जाय बिथांमोना दाबो रिसार्च खालामना लायाखै थाबैनो खालामना ला। मानो होनोब्ला दिना थांगासिनो सानसेयाव नोंथाङा 500 खहा जागासिनो। जुदि 6,000निबाबो नोंथाङा मिनिमाम जुदि जाय बिथांमोना रेजिस्टार खालामनानै दोनदों आं बिथांमोनखौसो बुंदों दे। मानो होनबा बिथांमोना रेजिस्टार खालामनानै रिसार्च खालामनो थाखायसो रेजिस्टार खालामदोंमोन नालाय। आरो जुदि रेजिस्टार खालामनानै रिसार्च खालामालासिनो दोनदोंब्ला एपखौ नोंथाङा बिनिफ्राय लग आउट जानानै एपखौ डिलिट खालामनायानो मोजांसै। अके बेफोरबायदि लगइन खालामनानैनो रेजिस्टार खालामनानैल' दोननो नाङा। आरो रेजिस्टार खालामबाय जेला नोंथाङा रिसार्चबो खालामनानै दोन आरो ट्रेडखौ खालामबाय था। अके अब्ला भिडिअ बेखिनियावनो लोगोफोर लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा बाय बाय एन्ड टेक केयार।